दिनैनि दिनाव बे समाजाव आरो BPF होननाय मानसि बुथारग्रा बे हानजाजों सोरबा जइन जानाया बे जाहोन जानो हाया कारण BPF मिन्स माने मानसि बुथारग्रा मोनसे हानजा आरो बे हानजाखौ दिनै मा लांखावनो रायजोआ माने गावनि बिखानिफ्राय गावनि गोसोनिफ्राय बे हानजाखौनि नामखौनो दिनै माने खुगायाव लालिया। आं गसाइगाव जिल्ला BPF दोलोनि गाहाय नेहाथारि हिसाबै बिराद दुखु मोनदों। बाथ्राया बेनो जे सासे रेसपन्सिबिलिटि BTR गावसिनि BTRनि सासे EMआ बेबादि मोनसे लेंगुवेज बाहायनाया बिराद लज्जाजनक आनफर्चुनेट बेखौ धिक्कार होदों जों। आंना बेनो प्रश्नआ BPF हानजाया माला मानसि बुथारा? बिथाङा BPF हानजाखौ मानसि बुथारग्रानि दोलो होनना बुंदों, हानजा होनना बुंदों। बबे थारिखआव सोरखौ बबे भिक्टिमाइज फेमिलि जादों बेखौ जोंनो हिसाबखौ नांगौ। साबसे बुथारा आरो बबे BPF बबे जिल्ला बबे ब्लकनिफ्राय बबे BPF दलनि हानजाया सोर मानसिखौ बुथारफेरा बिनि गासिबो बिथं तथ्यखौ होआब्ला बिथांनि नामै आरो जों दिनैहायनो मोनफ्रोमबो जिल्ला आफादफ्रा जों बिथांनि नामै मानहानि गसर होगोन। बिथाङा जाहाथे जानला मोनला बेबायदि बाथ्राखौ दाबुदों। हयथ' बिथाङा फाग्लाबा गगोन मेडिकेल टेस्ट खालामनानै आरो फाग्ला नङाबाथ' बेखौ जों हगारनाय नङा। बिथाङा जुदि माने मेन्टेलि फिजिकेलि आनफिट बा प्रमद बर' सरकारा बेखौ सासे सदस्य हिसाबै दोननो नाङा। इमिडियेट बेखौ फिजिकेलि आनफिट घोषणा खालामनानै EMनिफ्राय होख'नांगौ। नङाबा बियो बिभिन्न जायगायाव बेखौ जेखौ गोसोखाङो बेखौ बुंलाबायगोन। बेबादि मोनसे रेसपन्सिबिलिटि सासे EMआ जुदि बिदि बाथ्रा बुङोब्ला बिनिफ्राय लज्जाजनकसिन मा दं? बे गासैबो बड'लेण्ड एरियानि समग्र जोंनि जाति जनगोष्ठि मोनसे असम्मानजनक मन्तब्य बियो। सासे EMआ बेबायदि बाथ्रा बुङोबा बेनिफ्राय साबसिन आरो मा दुखु गोनां बाथ्रा दंबावो? बे बाथ्राखौथ' पाब्लिकफ्रा मिथिगौ, रायजो राजा मिथिगौ। दिनै राकेश ब्रह्मआ हठात मैयासो देरहानानै बिथाङा बड'लेण्डनि आथिगुरि जेबो मिथियालाबानो बिदि बाथ्रा बुंलांनायाथ' बे एकदम जघन्य अपराध। बेबादि मानसिया सासे EMआव थानायानोथ' असम्भब। प्रमद बर' सरकारा बेखौ इमिडियेट होखाराब्ला गावहानो दिगदार दं। बेथ' बिराद लाजिनांथाव। जोंबो बर' बिबो बर'। जों मोनसे राजनितिक दलाव बर'ल' थायाथ'। बिभिन्न जाति जनगोष्ठि दं जोंनावहाय। जों बयखौबो लानानै राजनितिक सालायो। बिथाङा बोरै थख' बोरै बिदि बुंनो हाखो? BPF दलाव अन्यान्य जातिनिबो मानसि दं जोंनावहाय। होमबा बे BPF दलनि बे बिभिन्न जाति जनगोष्ठिनि मानसिफ्राबो दुखु मोनगोन ना? जों जिहेतु मोनसे राजनितिक दल, मोनसे रेजिस्टार्ड, मोनसे रेकगनाइज, मोनसे फुल फ्लेजेड जोंनि लवार आसामनि बिथोराव मोनसे शक्तिशाली राजनितिक दल बा BPF। बे BPFखौ जेने थेने बिदि बाथ्रा बुंबा बे जोंखौ फोजोबनो हानाय नङाथ'। आरो जोंनि गोहो बोला रासिनसो जागोन। बेबायदि फौसावलिया EMआ बेबायदि जानला मोनला मानसि बुथारग्रा माग्रा होनलाबायनाया बेथ' असम्मानजनक। जोंल' नङाथ' दलावहाय बिभिन्न जाति जनगोष्ठि दंना, मा बर'ल'। जोंनि बेहाय BTRआव बा BTCआव जेसेबांनाखि नागरिकफोर दं फ्रायानो जोंनि दलाव इनभल्भ दंजोबो। 17ता बोसोर जों सरकार सालायबोनाय। लाजि गैया बिसोरो दालाय दासा बुथुमनानै गभर्नमेन्ट दानानै बिदि बायदिसिना खोथा बुंलाबायनो। बे निश्चय बे प्रत्येकटा जोंनि BPF दलाव थानाय बिभिन्न जाति जनगोष्ठिखौबो लाजि फोनांदों। जों धिक्कार होयो। बेखायनो जों दिनै मोनफ्रोमबो जिल्ला आफादफ्रा बे राकेश बर'नि हेंथायै जों दिनै FIR खालामगोन। प्रत्येकआनो दिनै खालामजोबगोन। बे अन्याय बाथ्राखौ जों सह्य खालामनो हाया। माब्ला बुथारा, सोर थैदों, भिक्टिमाइजनि फेमिलिखौ थन्न नामा होजोबनो हायाब्ला बे भबिष्यत दिगदार दं गावहानो। बे जखननो भुल खालामगोन तखननो निमाहा बिबान जानाय नङाथ'। जोंथ' रावबो बुवाबो जाबो जों आयेन दं, आयेननि आश्रय लागोन जों बेखौ बुवाबो जुवाबो जोंहा आयेन दं, आयेनाव आश्रय, आयेना जा बेबस्था लागोन जों बेखौनो खर' फाथिना लागोन। गावहानो बे फैगोन बाराव बरखौनो बिसखानसो मोनगोन ना मोना बियो? मुसलपुराव जा रोखोम शक्तिशाली जोंनि दा बर्थमान BPF दोलोआ बे निजे दा बेखौ नुनानै बखिनो बायद' जादों बियो। बे बखिलाबायनायसो। सोरजिनाय UPPनि जारिमिना मुसलपुर गोमालांसिगोनब्रा। मुसलपुराव लैहोर गिर्जाब जोंनि शक्तिया बारायगासिनो दं। बबे जायगायाव लैहोर फैनानै UPP हाबनो नुदों बेलाय? UPPनि इतिहासानो गोमासिगोनसो मुसलपुरनिफ्राय।
बेखौ आं दिनै रोखा बुंबाय